हिन्जावफोर फिन देहायारि नाग्राफोर हमजादों रायजोफोर सुइजारलेण्डआव। जोंनि गुसु हायदोबदोब, सरि हायदोबलायनो, थान्दा मोजां नैबे समायना रमायना सुइजारलेण्डआवहाय फिन हमजाबावदों। बेनो जाहैबाय बोरै बबेखिनियाव आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगोन, भिडिअखौ नायनानै लाग्रोनि थौ। दानिया नैबेयाव नुनो मोनसिगोन नोंथांमोना सुइजारलेण्डआवहाय मा सेलुनमोन बियो, बावहाय एक्टर एक्ट्रेसफोर माने बांसिन एक्ट्रेसफोरखौसो हमग्रोदों नैबे रयेल स्पा सेलुनावहाय। ओमफ्राय जाथाया माब्रै मार मा जाखो बेखौहाय फुल आपडेट मोनगोन। गोजौनिफ्राय लाबोजेनबाय, बर'फोरनिबो गोबां दं दै बिनि ओरै साखाथि फाखाथिनो। ओमफ्रायहाय फुल जाथाया मा मारमोन नै एक्ट्रेसफोर सुइजारलेण्डआवहाय ओंखारदों दासो। ओमफ्राय माखासेखौ गारियाव सोबाय, दहाय नुखादों नोंथांमोना। बरनदों आरो बरनबोदों आरोना, खायफा उन्दै, खायफा बैसो जाजोब्बाय, खायफा बैसो जानाय। दा बेफोरबायदिनि गेजेरावहाय जोंहा क'क्राझार जिल्लानिफ्राय खुंथाइनिफ्राय माखासे আমিতো ইয়াতে এটা सामलायगिरिफ्रा मा बुंदों? বাকী জেগাটো মই গম পোৱা নাই। আমাৰ মেডাম আছিলে, ডি চি মেডাম আছিলে। এতিয়া আমি ছোৱালী পাইছোঁ সাতজনীমান আৰু ল'ৰা পাইছোঁ তিনিজন ল'ৰা পাইছোঁ। পাৰ্লাৰ গৰাকীটো সেইটোকে মনিৰুল, অঁ মনিৰুল, তেওঁ এইটো মানে পাৰ্লাৰটো চলায় আৰু। ইলিগেল কাম চলিছিল। অঁ, এইটো কি ৰয়েল স্পা পাৰ্লাৰ। ইলিগেল কাম হয় বুলি আমি গম পাই আহিছিলোঁ আৰু তেনেকৈ পাইছোঁ আমি কিছুমান আপত্তিজনক বস্তু পাইছোঁ আৰু। স্পাই আছে নেকি আপোনালোকৰ? হা? স্পাই আছে নেকি আপোনালোকৰ? হা? আপোনালোকৰ স্পাই আছে নেকি ইয়াত? নিশ্চয় আছে স্পাই। ছাৰ, কোকৰাঝাৰ বহুত বিউটি পাৰ্লাৰ আছে, এনেকৈ বেয়া কাম চলি থাকে নেকি? নিশ্চয় খবৰ আহি থাকিলে আমি একশ্যন কৰি থাকিম। সিহঁতক চব মানে যিমান খবৰ পাই থাকিম তিমানে আমি একশ্যন লৈ থাকিম। Thank U. মোৰ চেণ্টাৰৰ এইফালে চেণ্টাৰ আছে। হা, মই দেখিছোঁ এইফালে বহুত বেয়া কাম হৈ আছে। এইফালে বহুত চিজ কৰিছে। কেইজন ধৰিলে ইয়াত? ইয়াত তিনিজন ধৰিছে ল'ৰা আৰু ছোৱালী যিমান আছে 7-8জন মতন আহিছে। ছোৱালী কেইজন আছে? 7-8জন মতন আহিছে। কিমান দিনৰ পৰা ইলিগেল চলি আছে ইয়াত? মইতো এতিয়া নাজানো, মই ঠিকে জাষ্ট পালোঁ, চেলুনৰ কাৰণে কৰি আছোঁ মই সেইকাৰণে। नोंथांमोनाबो भिडिअखौ नुदों, गोबां दंबावो बिदिनो जोंनि गेजेराव गोबां कमप्लेन होआखैसै नालाय दासिमाव हमदों सुइजारलेण्डआव। दा बे जाहैबाय क'क्राझार जेडि रडमोन आरो नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? जायफ्रा मोनसे खन्थाइबो खोनादोंमोन ना जोङो, लेफु लेफु मोदोमनाय मानाय होनलायनाय, बेबो गेदेरमा जोंहा फेरेंगा सारा आवरायनायमोन। नै बेबायदिनो जालायलांबाय आरो।